गसाइगावनि श्रीरामपुराव बेलाथि जौजों आबुं गंसे ट्राक हमदों। गसाइगावनि श्रीरामपुराव गंसे कन्टेनार ट्राकआव आयेन बेरेखायै लाबोखोमानाय गासै 130 कार्टन बेलाथि जौखौ हमनो हायो। बेनि लोब्बाजों ट्राक सालायगिरि बिहारनि थागिबि अमलगिरिखौ पुलिसआ खायो। सिमुलतापुर पुलिस आउटपोस्टनि बिबानगिरि सन्जय रायनि दैदेननायाव NL 02L1297 नम्बरनि कन्टेनार ट्राकखौ लाखिनानै सिग्रोमनायाव आयेन बेरेखायै लाबोखोमानाय गोबां बिबांनि MC डुवेल्स आरो इम्पेरियल ब्लु मुंनि बेलाथि जौखौ बोखांनो हायो। एकदम किबा नरम হইছে বস্তুটা फोटो मारी देखो किसी लोग तो साबी आका रूम में बोलो एकदम কিবা নরম হইছে বস্তুটা